बे समाव राजखान्थिनि मोनसे रादाब बिपिएफनि मावखुलियाव बिरहोबाय इउपिपिएलनि फिरफिला चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं चिरांदुवार बियाबनि दादगारि हाथिसार बिपिएफ मावखुलियाव दिनैनिफ्राय बिरबाय इउपिपिएलनि फिरफिला नंगौ 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि बिपिएफनि मावखुलियाव इउपिपिएलनि फिरफिला बिरहोनायनि उनाव फारि फारि प्राइमारि बिपिएफनि मावखुलिफोराव बिरहोदों इउपिपिएलनि फिरफिला थारैनो 14 नं चिरांदुवाराव बिपिएफआ गैमारला नामा बिपिएफनि मददगिरिफोरा 14 नं चिरांदुवाराव थारैनो जोबस्रांमारबाय नामा जायनि थाखाय दिनै 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय दादगारि हाथिसार गुदि बिपिएफ मावखुलियावबो इउपिपिएलनि फिरफिला बिरहोनाय जाबाय जानो हागौ रायजो राजाफोरनि गोसोआव बे नुथायखौ नुनानै थारैनो सोंथि सिखांदों मख'नो गोनांदि बे फिरफिला बिरहोनाय एबा मावख' बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लायो इएम रनजित बसुमतारी ब्लकनि आफादगिरि बिरदाव बसुमतारी लोगोसे दादगारि हाथिसार ओनसोलनि इउपिपिएल मददगिरिफोरा दा हामीरो यो